बेफोरखौ नुनानै आङो सयज' खालामनानै थानो हायाखै। मानो होनोबा आंहाबो मोनसे मान सनमान दङ। बे मान जेब्ला मोननै आखाइजों जेब्ला आखाइ खबगोन अब्लासो जि सोदोबनि सोदोब बियो आखाइनि जि सोदोब बियो रोंगोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ मोदोमा क्लियारिफिकेसन होदों, माने मोदोमा दिनैहाय क्लियारिफिकेसन होफैदों लोगोफोर। स' लोगोफोर, दा बिनि बागैनो नोंथांमोननो माने मानो बुजानायमोन, मानो मा जानायमोन होननानै बिथाङा खोन्थानानै लादों। नोंथांमोना भिडिअखौ निसय जोबजासिम नायोब्ला निसय बुजिगोन आरो मिन्थिगोन आरोखि। दिनै मैदोमा बुंदों जोंनि मा जिथुनाखि दाउ अमाया माने बुनो होसोब्ला गावनि जिउखौ बासायनो खारो होननानै, थिग बेफोरबायदि बिदिनो माने गावबो दाउ सैमा अमाफोर बायदि माने खारदों जाहैबाय। स' लोगोफोर, मैदोम बिथांनिफ्रायनो स्टार्ट खालामसै ना मा होनो? थांबाय जोबोर गिदिर जाथायानो जानानै थांदों। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय क्लियारिफिकेसन लानानै फैनो नागिरबाय। बे होनोब्ला फोरमायनांगौ बायद' जानानै फैबाय। आङो सिरियैनो थानो नागिरदोंमोन। आङो बेफोरनि बागै जेबो बाथ्रा बुंला होननानै, जि जाबाय जाबाय, गोरोन्थिया मावफ्रांबाय होननानै आङो माने सिरियानो थाबायमोन माने आरो थानोनो सानदोंमोन। बांसिन मानसिफ्रा गाज्रि बुंदों, जाहोना बेनो गाज्रि बुंनाय, गाज्रि नाम सुदों। बिथाङा माने 7 लाख फैसा जाबाय, 8 लाख फैसा जाबाय, सोरबाबा होनदों 15 लाख फैसा जादों, सासे आइजोनिफ्राय बेफोरबायदि फैसा जादों, बेफोरबायदि आंखौ बिराद गाज्रि मुं सुगासिनो। दायो आं मालाय आरो माथो बुंनो, नोंथांमोनहा बेफोरखौनो सानदों खोमा। नोंथांमोननो सोरबाबा इनफर्म खालामग्रा मानसि दङ, बेखायनोसो नोंथांमोनहा बुंदों, बेखौबो आं मिथिगौ। दारिया फैसा जादों, 7 लाख फैसा जादों, 8 लाख फैसा जादों, 14 लाख जादों, बेफोरबायदि जेबो फैसा जायाखै। नोंगौ फैसाया लादों, आङो लायाखै नङा। आङो रायजो राजानि सिगाङावबो आङो आंनि स्पस्त भाबै आङो फोरमायनानै लादों आङो फैसाखौ। बेनो रायजो राजा नोंथांमोन, आङो मा फोरमायनो, जाथाया नोंगौ। नाथाय नोंथांमोनहा होनदों, किसुमाना होनदों आंखौ मिटिं जाफुबाय थानाय समावनो मैदोम बसुमतारिया खारदों, मैदोम बसुमतारिया मिटिङाव थायाखै, बेनि थाखायनो होसो होसो बुजादों, बेफोरबायदि बुंदों। बेफोरबायदि जेबो नङा। रायजो राजाफोर खोनासं, नोंगौ जोंनि मोननैबो गामियाहाय मोजाङैनो मोजां मिटिंखौ सालायलांबाय थादोंमोन आरो बेजों लोगोसे मिटिङा जोबनायनि फरजायाव फैबायमोन। जोबसै फरजायावहाय जोंनि जि नामखौ आं लाया, सासे गाहाय जि दैदेनगिरि बा जोंनिनो गामि खाथिनि आरोना, आं नामखौ लानो गोसो गैया, बिथाङा मा खालामदों, लावथि गंसे बहननानै माने बुनो फैदों। बै बुनो फैनायावहाय माने आङो ओरैबायदि होनगोन, दिनैनि दिनावहाय नोंथांमोना साननानै नाय, दाउ अमाखौ जों जेरखम बुथारनो होसोयो नङा होमबा, दाउ अमायाबो गिनानै खारो, मिथिबाय। दाउ अमाखौ जों जेब्ला होसोयोना, दाउ अमाया मानो खारो? निस्सय गावसिनि जिउखौ गिनानैनो बिथांमोनहाबो, माने बिथांमोनाथ' नङा, जिब जुनाराबो खारो, मिथिबाय। अब्ला जोङो सासे मानसि, जों मानसि हिसाबसो, जों सासे मानसिसो नङा होमबा, जों सासे मानसि। अब्ला दाउ अमायानो जुदि बुथारजागोनखौ गिनानै खारोब्ला, रायजो राजानि सिगाङाव सोरबा सासेया जुदि लावथि लानानै ओंखारोब्ला निस्सय मानसियाबो खारगोन दे, मिथिबाय। खारबाय आङो दे, नंगौ नोंथांमोनहा होनदों आंखौ खारदों, आं खारदों औ। जेब्लानाखि मानसिखौ एटाक खालामनो नागिरो अब्ला नोंथांमोनहा मा बेवहाय थाबाय थागोन नामा? खारदों आङो, नंगौ नोंथांमोनहा थिगखौनो नुदों, नोंथांमोनहा थिगखौनो खोनादों, खारबाय। बुजाबायबो आङो दे, बुजाबाय, खारनानै बुजाबाय दे, आं बेखौबो मानिनानै लाबाय। भिडिअफ्रा माने सोर भिडिअ खालामखो बेफोरबायदि खालामबाय, खालामग्राखौबो आङो मोनबाय, नाथाय आं जेबो होनाखै। आङो लासैनो माबा मोनसे बुंनो होननानै थांखि लादों, माबा मोनसे बुंगोन बेखौबो, माने बेफोरबायदि माने जाथाय, बिराद गिदिर जाथाय बियो, मिथिबायना। बेफोराव माने खुसि मोनबाय आरोना, माने खुसि मोननाय बायदि माने बुहुत माने ससियेल मिडियावहाय आगारनानै होबाय, मिथिबाय। आंनि जि खाना जानानै थानाय मेगन, गावनि बिमा बिफा, आंगोनि बिसि, आंगोनि फिसा, जि आंनि फेमिलिफोरजों जि आङो खाना जानानै दंमोन ना, जेन गासिबो गोरोन्थियानो आंनि जोब होननाय बायदि, मिथिबाय। गासिबो गोरोन्थियानो आंनि जोब, मिथिबाय। मोननै गोसोजों गोरोबलायोबासो किसुमान खामानियाहाय जायो। मानो होनोब्ला मोननै आखाइजों जेब्लानाखि आखाइ खबगोन अब्लासो आखाइनि जि सोदोब बियो गोमगोन, नङा होमबा। जे मुं सुगासिनो जे लाख लाख थाखा रां जादों सोरनिफ्रायबा बेफोरबायदि मुं सुगासिनो। नाथाय आङो बेफोरखौ नुनानै आङो सयज' खालामनानै थानो हायाखै। मानो होनोबा आंहाबो मोनसे मान सनमान दङ, बे मान सनमानखौथ' आंहा थांखाबाय नालाय, ओंखायनो आङो फोरमायनानै लानांगोन बे खोथाखौ। नङाबा सोरनिबा बाथ्रायावहाय जुदि नोंथांमोनहा आंखौ गाज्रि मोननानै थायोब्ला थादो आरो माथो। खिन्थु खोथाया बे नङा, आं होनबाय थादों मोननै आखाइजों जेब्ला आखाइ खबगोन अब्लासो जि सोदोब बियो आखाइनि जि सोदोब बियो रोंगोन। बिदि नङा जे हारसिङै आखाइ खबनानै बा आखाइ फारसेजों आखाइ खबनानै माब्लाबाबो सोदोब रिंहोनो हाया। अब्ला लोगोफोर नोंथांमोना मैदोमनि खुगानि रावनिफ्राय मिथिनो मोनबाय जे मैदोमा दसेबा बुङो गाव मा होनो माने फैसा लायाखै, दसेबा बुङो औ नंगौ आं फैसा लादों। आरो बिनि बागै बिथाङा बुंदों फारसेल' आखाइजों आखाइ खबजाया, फारनै आखाइजों आखाइ खबजायो। होमबा गावखौ दिनैनि दिनाव मा फोरमायनो सानखो? माने खोथायानो मोनसेबो गावनि क्लियारिफिकेसना मोनसेबो सिदा गैया, गासिबो माने गेदा गिदि बेफोरबायदि गोजा आरोखि। ओरैबायदि माने रायजोफोरखौ जाम्बा खालामनो हायो नोंनि बे बुंनाय रावावनो। दसेबा बुङो माबा मा होनगोन बियो फैसा लायाखै, दसेबा होनो फैसा लादों, दसेबा होनो मानिफ्राय मिथिंनिफ्राय खाराखै, दसेबा होनो लावथि लानानै बुनो फैनायखाय खारदों। नोङो दाय मावाखैब्ला बा नोङो गोरोन्थि मावाखैब्ला नोंखौ सोर रायजो राजालाय मिथिं खालामनानै नोंखौ रायजो राजालाय बोरैथो बुनो ना? नोंखौ बोरै बुगोन बा नोंखौ बुनो बोरै ओंखारनो? दिनैनि दिनाव नोङो थगायनो फैब्ला बा नोङो ओरैनो जानला मोनला बानसावलाबायबा जानला मोनला बुंबा जागोन नामा? नोंखौ बयबो मिथिखाबाय जे सासे रान्दि फिसाय गैजायै मानसिजोंहाय देहानि सोमोन्दो लाखिबाय थानाय बा रां जाख्लब जाबाय थानाय होननानै नोंनो दिनैनि दिनाव नोंनि बे बुंनायावनो जोङो बयबो मिथिनो मोनबाय जे नोङो बैजोंहाय जिथुनाखि नोङो देहा सोमोन्दो गैया बा देहा सोमोन्दो गैया होननानै नोङो दिनैनि दिनाव क्लियारिफिकेसन होदों बा बे नोंनि भिडिअआवहाय गैया, नङा होमबा? देहायारि सोमोन्दो लाखिनाय जेबो क्लियारिफिकेसन होआखै नोङो जास्ट होबाय दिनैनि दिनाव फैसा लादों लायाखै, बुजादों बुजायाखै, जास्ट बेल'सो। नोङो क्लियारिफिकेसन होनांगौ जे नोङो देहायारि सोमोन्दो दंना गैया। आरो नोंनि बुंनायाव जों हमनो हाबायदि नोंनि बुंनायाव जों मिथिनो मोनबाय जे फारसेल' आखाइजों आखाइ खबजाया। होमबाथ' नोङो थारैनो लाखिदों, नों लाजियासै नामा? नोङो सासे हिनजाव दं, फिसा फिसौ दं, बिमा बिफा दं। दिनैनि दिनाव मान सनमाना सोरना थांगो? नोंनि हिनजावनि, नोंनि बिमा बिफानि, नङा होमबा? नोङो गुबुनखौ ओरैबायदि मोजां मोजां बुङो, नङा होमबा? होख्राव होख्राव मा होनो सोरखौबा गोबां बायदिसिना बुङो। नोंनि भिडिअआव थांनानै नायोब्लाबो नुयो, आरो गुबुननि भिडिअफ्रावबो नोङो नोंनि भिडिअ माने गोबां दङ। नोंनि भिडिअ गुबुननि भिडिअ ओरैबायदि दंबावो जे नोङो माने आंहालायनो माने गाव नोंलायनो माने हाबाखौनो जायाखै, हाबाखौ लागोनसो बेफोरबायदि बुंनाय नोंनि भिडिअ दङ, नङा होमबा? नोङो थगायनो साननाङा दे, बे भिडिअ आंनावबो दङ दे, जिथुनाखि नोङो आं हाबा जायाखै हाबा खालामगोन होननानै बुंनायबो लानानै दङ। आरो जोंहा जन खार्जि ब्रादाराबो थांनाय भिडिअआवहाय बुंदों जे मा होनो हिनजाव गैया होननानै माने बै देहा रान्दि हिनजावजों देहायारि सोमोन्दो लाखिबाय थादों होननानैबो जोंहा जन खार्जि ब्रादारा बुंनानै थांबाय। अब्ला नोङो दिनैनि दिनाव मानो खेंफोरथि होआखैखि बैजोंहाय देहायारि सोमोन्दो गैया बि होननानै? नोङो बिदिखायसो रायजो राजाजों बुजादों। दिनैनि दिनाव रायजो राजाया नोंखौ अननानै हगारबाय, जोबोद मोजांनि बाथ्राबावसो। रायजो राजाया नोंखौ दोखो दोखो बुनानै पुलिसनि आखायाव आयेननि बायदियै बिजिरनो हाबावोमोन, नाथाय दिनै रायजो राजाया नोंखौ चान्स होबावबाय। नोङो दिनैनि दिनाव बारा दुगा जानो नांबावलासो, मिथिबायना? नोङो दुगा बांद्राय गावखौ देखायनानै दाला मैदोम। ओरैबायदि नोंखौहाय माने बुंदों नोङो सेन्देल माला गानहोनाय मा भिडिअ खालामनानै हगारनाय, नोंनो माथो गुबुनखौ गाज्रि गाज्रि भिडिअ बानायनानै जावो, गाज्रि गाज्रि भाइराल खालामो। दिनै नोङो बुंदों आंखौ बिराद भाइराल खालामबाय, बिराद भाइराल खालामगासिनो। बुरबक नोंनो साला गुबुनखौ भाइराल खालामो माथो, गुबुनखौ बखिलाबाय थायो। मालाय गथ' मोननाय बेफोरबायदिखौ सिन्थाय नोङो 6 मासाव गथ' मोनबाय, हेन थेन नाना रोखोम माबा लानजाय गोनां लानजाय गैयै गोबां बुङो माथो। बेफोर भिडिअफ्रा आंनाव दङब्रा, आंनावबो दङ नोंनि जिथुनाखि बैफोरबायदि होननाया। हो? नोङो दिनैनि दिनाव आं बुङाखै बा आं नङा बा बिदिफोरबायदि जेबो बुंनो हाया नोङो। ओरैबायदि लासिं सिं नोङो, नोंखौ रायजो राजाफ्रा मा होनदों, नोंखौ बैग्रि सुजों बुनांगौनो, सोरबा बायदिया एकदम खासि खालामनांगौनो, सोरबा बायदिया हाफुना होनांगौनो, सोरबा बायदिया ब्लेडजों हासिनानै संख्रि सोनांगौनो होननानै गोबां मानसिया नोंनाव कमेन्ट खालामदों आंनि बे भिडिअ थांनाय भिडिअआवहाय। दिनै नोङो रायजो राजाखौ मा फोलानो सानदों? बुरबक नामा नोङो? हो, नोङो फोरमायनानै ला हायोब्ला डाइरेक्टलि आङो बै रान्दि हिनजावजों बा आइजोजों आङो देहायारि सोमोन्दो लाखियाखै, गैया होननानै। दिनै रायजो राजाया नोंखौ ओरैनो बुवाब्रा, नोंनि बे थाखा जाख्ल'नायल'आव फाग्ला लाजिनांगौलै नोङो। सोलायदो मैदोम, गावखौ मालायखौ फोसाबनो फैयोब्ला गावखौ सिगांग्रो फोसाब। नोङो दि बाप ओरैबायदि दुगा दुगा बुङो, मानसि जादों मोजाङानो जादों। स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय आङो बिथांनि बागै गोबां भिडिअ बानायबा बानायनो हायो, मानो होनबा बिनि गोबां भिडिअफ्राव बा सोरनिबा भिडिअआवहाय सोरनिबा इउटुब चेनेलफ्राव बिनि गोबां भिडिअ दङ। लोगोफोर नोंथांमोना मैदोमखौ मा सानखो बिथांनि भिडिअखौ नुनानै नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर। Thank you so much for watching my video, love you all, bye bye.